कांग्रेसाव दा लिडारशिप गैया खालि कांग्रेसाव दा बिटिआरनि आन्डाराव अर्जन मोसाहारिल'नो खामानि मावगासिनो दं। कांग्रेसाव अर्जन मोसाहारि बायदि 100 जन फैबाबो जेबो पार्टी बायदि जाया। इलेक्शननि टाइमावल' बिदि खामानि मावनानै जाया, इलेक्शननि सिगां उनावबो खामानि मावनांगोन। नोङो ससियेल मिडियायावल' होब्लानो मोनसे खामानि मावनाय जाया। आङो कंग्रेस देबरगाव ब्लक कंग्रेस कमिटिनि आफादगिरिमोन। दायो बिपिएफआव जइन जानायनि मूल उद्देश्यआनो जाबाय कंग्रेसाव जा लिडारशिप गैया खालि कंग्रेसाव दा बिटिआरनि आन्डाराव अर्जन मोसाहारिल'नो खामानि मावगासिनो दं। कंग्रेसाव अर्जन मोसाहारि बायदि 100 जन फैबाबो जेबो पार्टी बायदि जाया। नंखायनो ओरैनो कंग्रेसआ नाम मात्रल'सै। दा बेफोरबायदि गोदाव सोराव थायाबासिनो जोंहा फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारी सारखौ जेने थेने देरहाहरनायनि सार्थोआव जोङो फैबाय। आरो जाहाथे माखासे आं खावलायबावनो लुबैदों, माखासे जोंनि कंग्रेस कर्मिफोरा ओरैनो गोदाव सोराव लिडारशिप गैयैयाव थायाबासिनो जोङो जयै खौसेयैनो बिपिएफआव लोगो लाफैगोन आरो जयै खामानि मावनो हागोन। अर्जन मोसाहारिखौ जोबोद गोख्रोङै खामानि मावनायखौ नुनो मोनदों। बे खेत्रआव कंग्रेसनि इयुनखौ माबायदि होननानै सानो? इलेक्शननि टाइमावल' बिदि खामानि मावनानै जाया, इलेक्शननि सिगां उनावबो खामानि मावनांगोन। नोङो ससियेल मिडियायावल' होब्लानो मोनसे खामानि मावनाय जाया। बेनि ग्रासरुट लेभेलसिम थांनानै मा मावदों सोर वार्कार बेखौबो नायनो गोनां दं। दा बुंनो थाङोब्लाथ' साबसेया कंग्रेस दङ बर'फोरालाय। बर'फोरा कंग्रेसआनो गैया होनजायो। खालि माइन'रिटिनिल' आसा लानानै सोरबा पलिटिकेल खालामोबा बे पलिटिक्स जाया। बेनो बिटिसि खुंथाय हिसाबै इउपिपिएल दोलो दंमोन। नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जयेन जायाखै, बिपिएफ दोलोआवसो जयेन जादों। जाहोना मा? सिखा गोदाना सानथाम, हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम होननाय बायदि दा इउपिपिएल सरकारखौ जों रोखा रोखायै मिथिबाय। इउपिपिएल सरकार हिसाबै दायो बे बोसोरथामावनो माबायदि खामानि जादों जायाखै पाब्लिकफोरा गासिबो आंगायनाय मोनबाय। आंनि भमरागुरि गामियावनो गासै 80था न'खराव 70था न'खरानो सिगाङाव इउपिपिएलमोन। दा बिसोरबो गासैबो बिपिएफआवनो जयेन जाबाय। आरो दा इउपिपिएलआव बुंनो थाङोबा नाम मात्र न'खरथाम न'खरब्रैल'सै। दा बे हिसाबाव बारा बिपिएफनि मोजां बार बारदों। दा बे बार बारनायाव जोंबो मोजां मोननानै बेहाय जगदान लाफैनाय जादों बिपिएफआवनो। कंग्रेसनिफ्राय साबेसे जयेन जाफेरनाय? प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै कंग्रेसाव जोङो ब्लक प्रेसिडेन्ट, वार्कारफ्राथ' मेरला जाबाय। प्रेसिडेन्ट फैबाय, जेनेरेल सेक्रेटारि सानै फैबाय, एडमिनिस्ट्रेसन, अर्गेनाइजिं जेनेरेल सेक्रेटारि। होमबा कंग्रेसाव मा थाबावनो हाखो? ओरैनो दा बसायनानै दोननो सोरखौबा नाम मात्र प्रेसिडेन्ट, जेनेरेल सेक्रेटारि। दा जेनेरेल सेक्रेटारिबो गैया, प्रेसिडेन्टफोरबो गैया दा कंग्रेसाव बुंनो थाङोबा। ओरैनो नाम मात्रल', सेल्फ स्टाइल। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।